6 তারিখ 1 মাস 2022 सांग्रां साल रतननगर एडिसि विलेज हायनो हाय तिप्रा मथा याकारৈ I50 ni bana romlaikha nokhong khongrৈ khorek siba tei bo phainai turuk ni saka tip I50 ni nahal mongno chajagoi phaikya turuk khaino te phai tongo ni saka je I50 ni bana romnai rok बेलायनो हामबाय दिनै जोंनि पार्टी I50 जोंनि पार्टी अफिसाव जों दिनै 4 फेमिलिनि 15 फुटा जोंनि I50 आव जौग फायखा दिनै बिसेस खालायो जोंनि रतनगर पन्चायतनि बर' बिसेस खालायो जत मथा कम्पानी मथाव दिनै अञ्चल एबा प्राइमारी कमिटि रुनि प्रेसिडेन्ट बर'नि जे फेमिलि जत दिनै जोंनि पार्टी I50 बर' खाप फुजागै हायनो हाय जोंनि पार्टी I50 न फाइ जइन दिफिका के बर'नो जों थाका हामबाया फारो ताबो जोंनोबो गोबांमा जोंनि एलाकाव बिसेस खालाय 44 रायमा बिलिव गोबांमा जों हयतोबा जरा रमियानि बागैसे गोबांमा दल याकारै जोंनि पार्टीयाव फायनानि बागै बर' जोंनो जरा रखर दङ जों जरामाया ताबो तुरुक जोंनि पार्टी I50 आव हामजागै बर' फायनानि बागै जोंनो जरा रखर दङ जारा फायनाय बर'नो जों खाक हामया फारो ताइ जारा फायनाय जों बर'नोबो लामसुनाय जोंनो हामबाय बुंबाय